Chinese बायदि नुदोंना लोगोफोर नायनाय नै Chinese खानायखौ नाय नै खानाया नै जिसिपि जावनाय नायनो फैदो जोङो गोरलै नालाय नै गोरलैफोरा जिसिपि जावनाय नायनो फैदो नै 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 लारि लारि जिसिपिखौ नुफेरै बायदि नायदो जोङो जिसिपि होनोना जेसिबि होनोलै जेसिबिसो होनोना जेसिबि नै लोगोफोर जेसिबि जावनाय नायनो फैदो नायलांबाय था लोगोफोर जेसिबि जावनायखौ जोंबो नायनो फैदो होनलाय जों नायनाय बायदि नोंसोरबो नायबाय था ट्रेक्टरा फैगासिनो आरो गंसे फैबावदो हनै नै याव बन दानसोदो बन दाननायदों औ गोमसार लानाया गोजा ओइ लायबो पमापथारनिसो होयो मायबा नाम होनोमोनहाय इनि नामखौ जों गामिनि आलासि दोङैसा इनियाथ' माथायानो नुजाजोब्बाय नै बेसेरा खानायानो गजोब्बाय बुरैबा जोंनियाबो बिदि जागोन खोमाहाय नै लोगोफोर खानायानो गजोब्बाय इनियाथ' खानायानो बेसेबा साफा खानाय कालार फुनलायनाय मार साफा खानाया इसोर नै सादु बोराइफोरनियाबो हाबावला सोरबा फसायबा लांजागोन दे खानायखौबो नै खानायाबो साफाथार कोरियान बायदि फरेनार बायदि र' दा नायनांगोन नै नोंनि खानाया चाइनिस बायदि नुदोंना लोगोफोर नायनाय नै चाइनिस खानायखौ नाय नै खानाया नै नै इबो सासे बन दानग्रा नैबो सासे नैबो सासे नै सासेया नै नुदोंना नुवाखै नोंखौलाय नुलाया नुदो नुदोनो नै आंखौबो नायब्रा नै आंबो इनि खानायखौनो पसन्द जादोंहाय आं खानाया नै आयौ फिसाथार खानाया फिसाथार नोंहालाय मा खां जाबाय थादो हा मा खां जाबाय थादो ओंखाम जायाखै गोजां सोदो जोङो ओंखायनो थसा गानना फैदो थसा नै जना दों जेबो बयबो जागाया बिराद मोजां जादों माने थाफैनो मार गोथां नुदो नै गासैखौबो साफा नुजोबो गोथां गोथांनो दाउ खानायदो बांसिन गोथां जासिगोन देखो गाइस हमारा गांव की नजारा चलो हम घर चलते हैं चलो इनो गुसेंग्रा रायखौ माबा गुसेंग्रा हेरला बायदो नै गुसेंग्रा नैयो गुसेंग्रा हि आखाइजों खन'बानो मोनो ओइ दा गां जायाखै इयो गोरलैसो दा फै थांसै फैदो एफा गोबाव नायो नामा सोरबा गोरलैबायसा ट्रेक्टरखौ ना मा नों नायनो हायासै नामा ओइ नै मानसिफोरा थांबाय जोंबो थांसै नै दिप टाटा बाय बाय अबे गोबाव थायो नामा फैद' थांसै अबे ओइ साल्ला मानो सिगिबाय थायोब्रा बे ट्रेक्टर लांनाया मानसि गोथै सावनायसो हे अबे ट्रेक्टर हाय बिखुमजोफोर थांनोसै जोङो लामायानो नै बेसेबा गिथावथाव अबेखि थांगोन दालाय जोंलाय ओइ सिंखि ओरै गायखि ओंखारलांबालाय हाखर खिथा इखिजा ओंखारलांबा मा जागोन मोदों नोंखौ भिडिअ लादो आङो नोंखौ देनां थैबाबो नुगोन नै लादो आं नोंखौ आंखौ बयबो नायदो लाइक खालामोन बयबो नुगोन नोंखौ नै आफा जोंनि बिहावजो आफा
मा हरदों नोंसोरो मेगन सादों नामा मेगन सादों खोमा इसोरो गाखोहरबाय थादों थाथ'दो दे थादो थांसै बाबाजों दसे रायलायना फैबायलै लोगोफोर बाबा इयो जोंनि गामिनि बेयावसो होनलाय बहुत थक गया रे बाबा इतने दूर से पैदल आ रहे हैं हम उनलाय नै लोगोफोर लामायानो हाब्रु जाजोब्बाय नै दलं मोनफैबाय नै दलं मिल गया दलं होनो ना मा होनो लिंजियाव दलंआनो होनो ना दालां मिल गया मा होनो हाखायोबा दलं ओमफ्राय मा होनो बर'बा दालां ए दालांसो न' एगजाम जोब्बाय खोमा दासो लामाखौ लेथ्रा खालामजोब्बाय लामाया गाज्रि जाजोब्बाय नै बिसोर ट्रेक्टर लाङै लाङै हनै लामानि अबस्थायानो देनजार जाखाबाय लामानि अबस्था आदा जोंगावनि गारि थाबायनो बाबाय बेसोर हाब्रुखाय गथ'आ आंखौ बयबो नायदो होन मालाय नायजानोबालाय लाजिलायोनो मालाय बुरै मानसिफोरानो जायब्रां जुब्रुं लाजिलायो नै ट्रेक्टर लाना फैनानै लामायानो हामथारला लामाया लेथ्रा जाजोब्बाय दिनैनि थाखाय दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय